No Gwdanनि ahlasi जाफैदों जोंहा नै बे जाहैबाय आलुजों ना खर'जों मुरि गन्थ' नैबे दाउ बेदर नैबे फानलु बाथोन फानलु गोरान देनाय नैबेयो मैथा बांगालजों नाजों नैबेयो दालि दानिया जाथारनोसै एबार सलायनाय Hai लोगोफोर आंहा दिनै न' गोदाननि आलासि जानो फैदों हादगावआव नै दा हाबनोसै जोङो न'आव नै rumah उनथिंजायबो बारान्दा दङ नैबे किचेन Salah kali bisa. Nak lah, mainan lah kecil ni. मैथा बांगालखौ सिनायसै नै मोजां गोदौथारबाय जानोसो लुबैथारबाय आंहा दोनबावनोसै एसे रानबावथोंसै बिदैया नङाबा लाव लाव जागोन
Sana harus kawan mata. Normal gitu kan? Kali tak sih? No Gwdanनि मालिकफ्रा गगा मोनदों नालाय ओंखायनो फानलु बिदैबो ओंख्रियाव लोगोसे मैगंआनो खम नालाय बेदरखौल' नुजोब्बाय नै लोगोफ्रा भिउवार्सफ्रा आंनि गोजाम भिडिअ दंखायो फानलु बिदैनि बेयाव थांनानै नायनो हागोन माबायदि एबार आं दै होनोसै बेयाव दै होनोसै आं दैखौ नांगौ बेयाव दाउ एवनोसै एबारना नैबे मुरिगंखौ आलुजों दहायनि मेजेमखौ होजोब्बाय आङो एबार मुरिगंखौ दै होनोसै एबार